हेलो एवरीवन लोगोफोर खुलुमबाय फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायनानै लाबावनाय जाबाय लोगोफोर दिनैहाय आङो नैबे हेमस्टार कम्बाटनि सायाव आरोबाव भिडिअखौ लानानै फैदों हेमस्टार कम्बेटआ ओरैबायदि इन्टारेस्टिं थ' जोङो बेवहाय फरायनानै नायनो हायो लोगोफोरनि जोङो बेवहाय फरायनो हायो दै हेलो वेलकाम टु हामस्टार कम्बाट इउ आर नाउ दा डाइरेक्टर अफ ए क्रिप्ट' एक्सचेन्ज व्हिच वान you chose tap the screen collect coins pump up your passive income develop your own income नोंथांमोना जियानो हक नैबे स्क्रिनावहाय एसे फरायनानै नायब्लानो जाबाय लोगोफोर कइन्सआ थाबैनो फैनो थांगासिनो बेखौ बेवहाय बुजायदों आरो डोन्ट फरगेट अबाउट योर फ्रेन्ड्स ब्रिं देम टु द गेम एन्ड गेट इवन मोर कइन्स टुगेदर थ' नोंथांमोना एसे फरायनानै नायोब्ला निस्सय बुजिनो मोनगोन आरोना थ' बिदिब्ला स्टार्ट खालामदिनि प्ले खालामनोसै आंना हेमस्टारावहाय दा बारा गैया बेबायदिनो 5 एलसो दं आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर जोंहा नैबेहाय नै नुनो मोनखायो डेइलि रिवार्ड डेइलि साइफार डेइलि कम्ब' मिनि गेम थ' जोङो जेसेबांनो कालेक्ट खालामनो हागोन एसेबांनो बांसिन कइन्सखौ मोनगोन आरोना थ' बिदिब्ला डेइलि रिवार्डआव थांनोसै आरो दिनैनि रिवार्डखौ लानोसै 2.5k आंनिया नै बे 2.5k खौ आं क्लेम खालामनोसै अलरेडि मोनबाय आरो नै बेयो जमा जाहैबाय थ' बेवहाय जों बेबायदिनो बेवहाय टेप खालामबाय थानो हायो आरो बेबायदिनो एमाउन्टफ्रा बारायलांबाय थायो आरोना दाखालि जागायजेननायाव थाइसेल'मोन दा नै आङो बेबायदिनो 6 थाखा मोनो आरोना थ' बे लेभेलखौ कमप्लिट खालामलांनांगौ लेभेला 1 निफ्राय 11टा थायो दे लोगोफोर थ' नोंथांमोना मिथिखागोन निस्सय इउटिउबाव नायनानै लायोब्लानो जाबाय गोबां बेबायदि भिडिअ दङ आरो मोजां भिडिअ दङ हेमस्टारनि सायावहाय थ' आङो बांद्राय मोजाङै एक्सप्लेन खालामजोबनो हानाय नङा नोंथांमोना प्रसेसखौ नायनानै लायोबानो जाबाय गोबां प्रसेस दङ दै बेबायदिनो जोङो एप्सफोर इनस्टल खालामनांगौ जायो टन किपार इनस्टल खालामनांगौ जायो आरो बेबायदिनो बिट कइन्स बेबायदि नामा थ' मोनसे एप्स बेबायदिनो इनस्टल खालामनो गोनां जायो दै आङो बेखौ हायोब्ला दिन्थिनो सेस्था खालामगोन मा इनस्टल खालामनांगौ एप्सखौहाय थ' जोंहा नैबे जाबाय खनाना एयारड्रपआव उइड्रला जागोन कानेक्ट इउर टन वालेट बेयाव थांनानै जोङो टन वालेटखौ कानेक्ट खालामनानै लानो हायो आरोना थ' बेखौ एसे मोजाङै इउटिउबाव सार्च खालामनानै नायबानो जाबाय हाउ टु कानेक्ट टन वालेट थ' जोङो बेखौहाय एसे मोजाङै नाय अब्ला मोनगोन आरोना आरो बिनि उनावहाय जोङो दिनै डेइलि कम्ब'खौ माबोरै कालेक्ट खालामगोन नैबेहाय नै मोनथाम कुइसन मार्क दंना बे मोनथाम कुइसन मार्कखौ जोङो फिलआप खालामनांगौ थ' दिनैनि कम्ब' कार्डखौ जोङो मोनगोन पिआरएन टिमाव फैनानै नैबेहाय जोङो नुनो मोनो कइन टेलिग्राफ नैबे कइन टेलिग्राफा बे कइन टेलिग्राफखौ स्क्रल डाउन खनसे स्क्रल डाउन खालामबानो मोनो कइन टेलिग्राफाव थांबाय ओमफ्राय बेखौ जोङो ग' एहेड खालामनांगोन दे लोगोफोर ग' एहेड खालामबाय नै फुथलाखौ मोनबाय ना बे फुथलाखौ मोनबाथाय कुइसन मार्कआ मोनसे फुल जाबाय आरो आङो दिन्थिगासिनो दसे वेट खालाम दे बेयाव नै कइन टेलिग्राफा बेबायदिनो फैबाय बेवहाय कुइसन मार्कआ गोमाबाय आरो बेवहायबो मोननै कुइसन मार्क दंबावो जोंहा दा सेकेन्डखौ जों मायाव मोनगोन बेखौ नायगोन दै लोगोफोर जोङो गुबुन मोनसे नैबे कुइसन मार्कखौ माबोरै फिलआप खालामगोन होननानै बुङोब्ला जोङो बे मोनसेखौबो माहाय मोनगोन नैबे पिआरएन टिमावनो मोनगोन दै गिबियावनो नैबेहाय नैबे पिआरएन टिमाव मोनगोन थ' पिआरएन टिमाव जोंहा नैबे सिइअ दङ ना थ' बे सिइअआव थुबाय आरो बेखौ ग' एहेड खालामबाय अब्लानो बेहाय फुथलाखौ मोनगोन आरोना नै फुथलाखौ मोनबाय थ' फुथलाखौ मोनोबा फिलआप जाबाय आंना बे कुइसन मार्कआ थ' आं दिन्थिलांगासिनो दं आंनिया बेहाय मोननै फिलआप जाबाय आरो लास्ट वान ना थ' मोनसे दंबावो बे मोनसेखौ माबोरै फिलआप खालामगोन जायफोरा सम होनो हायो बा गेलेनो सानदोंना थ' गेलेयोब्लानो जाबाय बेवहाय जेबो इनभेस्ट खालामनो नाङा आरो आङो दिनै नैबे डेइलि कम्ब'खौ ना थ' बेहाय आङो कमप्लिट खालामजोबनो हानाय नंला खारन आंहा बेहाय एसे खम बेबायदि फ्रेन्ड रिकुवेस्ट दङ थ' बिनि थाखायनो बेयो कमप्लिट जानाय नङा आङो बेखौ देखायजोबनो हानाय नङा दे लोगोफोर स' नोंथांमोना बिनि बागै एसे इउटिउबावहाय मोजाङै नायनानै लायोब्लानो जाबाय आरो नैबे हेमस्टारनि सोमोन्दै नायनानै लायोब्लानो जाबाय थ' बिनि उनाव बुजिनो मोनगोन आरोना थ' बेयाव डेइलि साइफार डेइलि कम्ब' मिनि गेम बेबायदिनो बोरै कालेक्ट खालामगोन ना बेखौहाय थ' जोङो बेखौ फारि नायनानै लायोब्लानो जाबाय आरो मेन बिखेखके जोंहा नैबे एयारड्रपनि सायावहाय एसे सावरायनि
तो एयारड्रपआ जाहैबाय आसल बुस्थुआ बेनो बा मेन बुस्थुआ बेनो तो एयारड्रपआव जोङो पइन्ट्स आरो बेबायदिनो उइथड्रल अप्शन नुनो मोनो तो बेहाय जोङो कानेक्ट इउर टन वालेट जोङो बेहाय टन वालेटखौ कानेक्ट खालामनानै लानांगोन आङो दासिमबो बेयाव कानेक्ट खालामथ'वाखै खालामगोन आरो बिनि अलरेडि प्रसेसफोरखौ जोङो इउटिउबाव भिडिअ नायनो हायो माबोरै टन वालेट कानेक्ट खालामगोन आरो मा डाउनलड खालामनांगौ तो नोंथांमोना बेखौहाय एसे नायनानै लायोब्लानो जाबाय आरोना तो आङो दा एसे मोजाङै नोंथांमोना नायनानै लायोब्लानो जाबाय आङो बांद्राय मोजाङै खिन्थाजोबनो हानाय नंला आरो बिराद गोलाव जायो नालाय तो बिनि थाखायनो आङो बेखौ बानायजोबनो हानाय नङा आरोना तो एसे इउटिउबावहाय सार्च खालामनानै नायनानै लायोब्लानो जाबाय डेलि रिवार्ड बेबायदिनो दं आं बेखौ लाखाबाय तो बेबायदिनो नोंथांमोना नायनानै लायोब्लानो जाबाय ना तो इनभेस्ट खालामनांगौ जेबो गैया आरो बेबायदिनो टेप खालामबाय थाबानो आर्निं जायो आरो बेबायदिनो डेलि साइफार डेलि कम्बो बेबायदिनो फ्रेन्ड रिक्वेस्ट बेबायदि इनभाइट फ्रेन्ड खालामोब्लानो तो बेवहाय कइन्सफोरखौ गोबां लानो हायो बेफोरखौ कमप्लिट टास्कफोरखौ कमप्लिट खालामजोबोब्ला स' लोगोफोर जोङो बेखौबो उइथड्र खालामनो हागोन बिनि प्रसेस दङ आरो बेखौ एसे मोजाङै इउटिउबाव सार्च खालामनानै लायोब्लानो जाबाय ना तो आङो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन एसे गोलाव जायो तो बिनि थाखायनो आं बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आरो बुजायजोबनोबो हायाना बेवहाय तो एसे जोङो प्रसेसखौ मोजाङै नायनानै लायोब्लानो जाबाय आरो इनभेस्ट खालामनो जेबो गैया बेवहाय आरो इनभेस्ट खालामनांगौबो गोनांथि गैया सम होनो हायोब्ला गेलेनो हायो तो बेखिनियानोमोन गोजोन्थों